बयखौबो खुलुमबाय लोगोफोर। बेनिफ्राय दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायफिनबावबाय। आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन होननानै। बेनिफ्राय लोगोफोर, आंनि बे दिनैनि भिडिअआ जागोन थारमाने जों माबोरै न'आव थानानैनो बा गोरलैयैनो जों माबोरै रां खामायनो हायो, जेरै दाउ अमा फिसिनाय, बिफां लाइफां गायनाय, बेफोरनि सायाव आं बुंगोन आरो। ओमफ्राय जेरै आं दाउ अमा फिसिनायखौ लाथ'ला, बे बिफां लाइफां गायनानै जों माबोरै आथिखालाव रां खामायनो हायो बिनि सायाव आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, आं दिनैनि भिडिअजों थारमाने गय बिफां आरो गय बिफांनि सायाव आं एसे बुंनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो। बेनिफ्राय चेनेलाव जाय दिनैसो गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। बेनिफ्राय लाइक शेयार कमेन्ट खालामदो। दा लोगोफोर, आङो थारमाने गय बिफां गायनो नागिरदों आरो गय फुलि। बेनिफ्राय सिगां जावैखानायमोन बियो, आं दा बेखौहाय गायस्लायनो नागिरदों। ओमफ्राय नंगौ लोगोफोर, थारैनो जों बिफां लाइफां गायनानैबो आथिखालाव गोबां रां आरजिनो हायो आरो। बेनिफ्राय माबोरै हायो होनब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय, होनबानो एसेब्लाबो बुजिगोन। बेनिफ्राय लोगोफोर, नोंथांमोनहा जाय गय बागान खालामनो गोसो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो सोलोंनो हागोन, सोरबाफोर गोदानै खालामनो गोसो जादोंब्ला आरो। बेनिफ्राय जाय खालामखानाय जाय दंखायो बेफोरनि थाखाय नङा बे भिडिअआ। नोंथांमोना जाय गोदानै गय बागान बा गय फुलि गायनो लुबैदों, बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो, आं खोन्थालांबाय थानोसै। दा लोगोफोर, नोंथांमोना खना खनला जेरै नोंथांमोनाव खना खनला बिब्दिनो हा बारिफोर जायगाफोर दङबा आरो ओरैनो सोरबाथ' बबेबा जायगाफ्राव आं बेरायहैबा नुयो, ओरैनो हाफोर दंबाबो जेबो आबाद मावालासिनो हाग्रा दुहोनानै दोननाय, ओरैनो बेखार थाहोनाय, बेफोरबायदि खालामाजासे गय बिफां गायनानैबो आथिखालाव गोबां रां आरजिनो हासै लोगोफोर। दा बेनिखायनो जों ओरैनो बेखार दोनालासे, ओरैनो बेकारि थायालासे जों बेफोर खामानिखौ मावनानै गोबां रां आरजिनो हायो। बेफोरनि अनगायैबो जों दाउ अमा फिसिनानैबो आथिखालाव गोबां रां आरजिनो हायो आरो लोगोफोर। बेनिफ्राय दा नोंथांमोना गय बिफां गायनो होनोब्ला गय बिफाङावबो आथिखालाव गोबां रां मोननोसै। दा थारमाने फिथाइनिफ्राय जावैजेननायनिफ्राय लानानै नोंथाङा 6 बा 7 बोसोरल' नाय आरो गय बिफांनि फैसाखौ, अब्लानो नोंथाङा मोनगोन आरो। बेनिफ्राय बिगासे गय बागान खालामनो हायोबानो आथिखालावथ' गोबां रां मोनसै। खमैबो नों 50-60 हाजारनि गेजेराव मोनगोन लोगोफोर, बिगासे गय बागान खालामनो हायोबानो आथिखालावहाय आरो। बेनिफ्राय नोंथांमोननो आं ब्लग हिसाबै आंनि गय गायनायखौ आं सिगांबो मोनसे भिडिअ लाबोखांबायमोन गय जावैनाय बा गय गायनायनि। बेनिफ्राय आं दिनै मोनसे बे सिगांनि जावैनायखौनो आं देग्लाय गायस्लायगोन आरो। ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो, हानायमानि लोगोफोर सापर्ट खालामदो। बेनिफ्राय लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर बे खाथि खाला जोंनि ओनसोलावहाय गय फुलि नांगौ जादोंबा आरो फैगौ बोसोरावहाय आंनावनो अर्डार खालामनो हागोन। आं माखासे फानगोन आरो, बिराद बुरजा दं गय फुलियाहाय। ओमफ्राय खम दामावनो बिदिनो बिफां नायै बिफां लानाय जागोन आरो दामखौहाय। नोंथांमोनहा सोरबाफोर नांगौ जादोंब्ला आरो बागान खालामनो गय फुलि मोनाखैबा खालमासि, आं 200-300थानिबो बारा गय फुलि फानगोन खालमासि लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना नांगौ जादोंब्ला सोरनोबा आरो गय बागान खालामनो गय बिफां नागिरबाबो मोनाखैब्ला आंनावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन लोगोफोर, अर्डार खालामनानै दोननो हागोन आरो। बेनिफ्राय देग्लाय जानाय नङा लोगोफोर, खालमासि फैगौ बोसोरावसो। दा थारमाने बैसाग बोथोरनि बैसाग जायैनि सिगां आं मोनसे भिडिअ बानायनानै बुंखागोन आरो लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर, नोंथांमोनहा जाय बागान खालामनो गोसो जादों, गय बिफां बागान खालामनो गोसो जादों, गाहायाव कमेन्ट खालामनानै लिरहरबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा दा लोगोफोर, नोंथांमोनहा बिब्दिनो गय फिथाइ गैया, फुलि गैया, जों माबोरै खालामजेनगोन बिदि सानो आरो फार्स्ट टाइमाव। बिनिफ्राय नोंथांनाव जाखिनि थाइसे थाइनै खामायनानै फैसा मोन्दों, बेजोंबो जों गय फिथाइ गोमोन बायनानै जावैनानै फुलि खालामनो हायो आरो जों गिबि फार्स्ट टाइमाव। बेनिफ्राय नों जेनेबा गय फिथाइखौ मोनथ्राब्रा, बेबस्था गैथ्राबा मोननायनि, बेनिफ्राय जों आथिखालाव बाजारफ्रावबो गोबां गय फुलि मोनसै, बेफ्रावबो नों बायनानै खालामनो हायो आरो लोगोफोर। बेनिफ्राय जों नाजायोबा सानसे जेरैबाबो जाफुंसारखायो। बेनिफ्राय लोगोफोर, नों मोजाङै गोसो होनानै मावथारोबा जेरैबाबो जाफुंसार जागोन आरो। आं बेखौनो बुंबाय लोगोफोर। बेनिफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बिदिनो ओरैनो जानला मोनला गोदाव सोराव जानाय लोंनायाव फैसाखौ ओरैनो आद्रि गारालासे आरो जों बिफां लाइफां गायनानैबो फैसा खामायनो हायो। बिनि थाखायनो नोंथांमोना सोरबाफोर गय बागान खालामनो गोसो जादोंब्ला आं बुंनाय बायदि खालामब्लानो जाबाय। सानसेबाबो जेरैखि जायाबाबो साक्सेस जागोन लोगोफोर। 6-7 बोसोरनि गेजेरावनो जों बिनि फिथाइखौ मोनगोन लोगोफोर। बिनि थाखायनो जों ओरैनो बेखार हाफोर दङबा आरो ओरैनो दोनालासे जों गय आबाद माव, आरो गुबुन गयनि अनगायैबो गुबुन बिफां लाइफां गायनानै जों गोबां रां आरजिनो हायो लोगोफोर। नायलांबाय थादो लोगोफोर, आं हानायमानि खोन्थालांबाय थानोसै। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे नोंथांमोनखौ गोसो गोथारै बयखौबो आंनि चेनेलाव बरायबावबाय। बेनिफ्राय आं दायो थारमाने जों दा गय गायगासिनो दं आरो गय फुलि गायस्लायदों। ओमफ्राय आं बेखौ भिडिअ हानायमानि नोंसिनो खोन्थालांबाय थागोन लोगोफोर, बोरै गायनांगौ आं खोन्थालांबाय थागोन आरो। बेनिफ्राय आं भिडिअखौ दहाय फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय लानाय जायाखै। बेनिफ्राय नै जों गयखौहाय नैबेखौ दाखालि साननैसो सिगाङावहाय गायखांबाय आरो आं बेयावबो भिडिअ खालामनो सानदोंमोन। बेनिफ्राय टाइम मोनैनि थाखाय आं भिडिअ खालामनो हायासै। बेनिफ्राय आं दिनै खालामदों आरो। ओमफ्राय दिनैबो जों दा नै बै ससेनिफ्राय गायबोगासिनो बिदिनो
20ता 30तासो बिफां गायखांबोबाय आरो बेनिफ्राय जों दा गायलांबावगासिनो नै ओरैजाय नैबेजों एसे आद्रा थादों जायगाया ओरैजाय राउन्ड बैसिम ओमफ्राय बेनिफ्राय दाखालि नैबेखौ गायबाय नालाय ओमफ्राय नैनिफ्राय आद्रा बेनिफ्राय बै ससेयाव गायला आरो बेहाय मैगं फोदों बेनिफ्राय नैबेहाय गायबावगोन बेनिफ्राय ओरै दस्राजों जायगा दाबसे दंबावो आरो बेवहाय जों गायगोन आरो ओमफ्राय नैबेहाय बुरजाबाय आरो 300तासो जाबाय खोमा गासै ओमफ्राय जों दा नैबेहाय गायगासिनो दं लोगोफोर बेनिफ्राय भिडिअ खोन्थालांबाय थानोसै दा लोगोफोर जोङो गिबियावनो गय फुलिखौ जावखुग्रोनानै लाग्रोनोसै आरो बेनिफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आं हानायमानि ब्लगाव शेयार खालामलांबाय थागोन जाय गोदानै गय बागान खालामनो गोसो जादों बिसोरो मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ अब्लानो नोंथांमोनहा एसेब्लाबो बुजिनो हागोन बेनिफ्राय जों गय फुलिखौ जावखुयोब्ला मोजाङै नैबेबायदि आरो बेबायदि हा एसे थाहोदो जाहाथे रोदा गुवा हाया गाया रोदा नुजायोब्ला थांनायनि चान्स थाया लोगोफोर थैनायनि चान्स थायो बिनि थाखायनो मोजाङै जावखुबानो जाबाय आरो बिनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर बांद्राय थारमाने गिदिरद्रायबो लानो नाङा हाखौ आरो बांद्राय गोरलैद्रायबो लानो नाङा थिग मिडियाम लाब्लानो जाबाय आरो नङाब्ला हाया गायोब्ला बिफाङा रोदा नुजायोब्ला थैनायनि चान्स थायो आरो लोगोफोर बिनि थाखायनो मोजाङै नैबेबायदि हाखौ एसे बेबायदि मिडियाम लानानै जावखुबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर जों दायो गयखौहाय गायगासिनो दं आरो नैबेजोंनो दहाय फार्स्ट गायनोहाय बै मोनसे साइडजों गायदोंमोन बिनिफ्राय जायगा हरै जाजोबनायनि थाखाय जों बेवहाय माखासे बैनिफ्राय एसे गोरलैसिन आरो बियो नै बिसोरनो बेवहाय गया अबेबा बोसोरसेनि दं अबेबा बोसोरनैनि दं आरो ओरै नै बिसोर माखासे गाहाया बिसोरो बोसोरसेनि गय आरो थांनाय बोसोराव जावैनाय बिसोरो बेनिफ्राय नै बिसोरो बोसोरनै जाबाय आरो ओमफ्राय नै बिसोरखौ जों बिसोर बोसोरनैनि गयजों बिसोर बोसोरनै जाजोब्बाय बेखौहाय जोङो थारमाने जावखुनानै लाजोबखाबाय आरो बेनिफ्राय जों दा गायगासिनो दहाय जावखुनानै लाग्रोजोबखाबाय बेनिफ्राय लोगोफोर बिनिफ्राय गयखौ गायनोबा बेबायदि हा एसे गिदिर लाफादो आरो बेनिफ्राय जाहाथे बिदि हा थायोबा रोदा नुजायोबा थैनायनि चान्स थायो आरो बेनि थाखायनो बेबायदि हा लाफानांगौ आरो बेबायदि बांद्राय गिदिरद्राय लानो नाङा आरो बांद्राय गोरलैद्रायबो खालामनो आरो थिग मिडियामनि लाबानो जाबाय बेबायदिनो ओमफ्राय जों दा गायबाय थाबावनोसै बेवहाय जा हायो नायलांबाय थाबावदो लोगोफोर भिडिअ लोगोफोर बेनिफ्राय हाखरखौ बांद्राय गोथौ दा खालाम आरो थाग थिग बिदिनो एसे थख' गायदो बेनिफ्राय ओरै ग्रोब जाहाथे नैबे हा समानजों ओरैजाय ग्रोब जानाय बायदि आरो बांद्राय ओरै सायाव थाबाबो बे एसे गाज्रि जागोन आरो बेनिफ्राय बांद्राय गोथौद्रायबाबो बे जाखांबोद्रायनाय नङा ओंखायनो थाग थिग बिदि हाजों नैबेजों ओरै ग्रोब जानाय खालामदो आरो बेनिफ्राय नैबिदि सेरावहाय ओरैजाय
बे हाखराव गुदुं थागोन ना बेखौहाय मोजाङै बिदि दै सोनानै होबानो जाबाय आरो ओमफ्राय जास्ट बेनोसै लोगोफोर। नोंथाङा गय गायनानै माबायदि मोनदों? माबायदि मोनदों? बाबायदां लावलायलायबाय मानसिया। सानसे मानि माबानिफ्रायनो गायदों फुंनि 7टानिफ्रायनो ओमफ्राय दाथ' नै 2:50 3टा जालायनोसै बाया गयो। जोंना नै गया बिसोरनो नैबे मोनसे ओमफ्राय बै गासैथ' बिराद बुरजा दंबावो ओमफ्राय नै बिसोरो नै गोरलै नैबे गिदिरखौहाय नैबेहाय गायजोबसै बिनिफ्राय बे गोरलैखौ बे गिदिरखौ गायजोबग्रोसै आरो बेखौहाय गायखांबा बेनिफ्राय बिसोरखौ बैयाव लांसिगोनलाय। गोदान जालायलायबाय खन्थाया गयाव फुरा जोंनि मेचिन बेयो गय गायग्रा। लोगोफोर आं बिदिबा दिनैनि गय गायनाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। गया बिराद गायबायानो आरो फुंनिफ्राय दा नै बेलासि 4टासिम गायबाय सानसेयानो जाबाय। बेनिफ्राय नै बेवहाय 174टा जाबाय नैबेयावहाय बेनिफ्राय बै जायगा दाबसेयावहाय 340टा दं आरो गासै बेनोसै। नै बिसोरनो बै फारसेनाहाय जायगा दाबसेना देरसिन आरो नैबेसिम लेभेलबो। ओमफ्रायथ' गया जोबाखै आं दिनैनि भिडिअखौ बाव दोनथ'नोसै लोगोफोर। बेनिफ्राय गयाथ' गायबावनांगौ दङ। ओमफ्राय नै आं खोन्थानो नैबे आरो नैबे गोरलै थांनाय बोसोराव जावैनाय बियो बेखौहायबो गायस्लायफिनजोबनांगौ आरो दंबावो गेजेरानो नाङाखै गया दासो गेजेर नांदों आरो ओमफ्राय गोबां दंबावो गोरलै बेजों समान गायस्लायनांगौ बिराद दंबावो आरो ओमफ्राय दिनैनि थाखाय बे जाथ'बाय लोगोफोर। गायस्लायनांगौ गया बिसोराव दंबावो आरो बिराद बुरजा गय दंबावो नै ओरैजाय दंजोबो ओरैजाय गय बिफांजों बिसोरखौ गायस्लायफिनबावजोबनांगौ। ओमफ्राय नै लोगोफोर जायगा दाबसेनि गया नैबेनो बियो बयनिफ्राय एसे देरसिन बेहा नैबेयो बोसोरनै बोसोरथामनि दं आरो गय बिफाङा नैबे एसे गोरलैया बोसोरनैनि दं बै गिदिरा बोसोरथामनि जाबाय। लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोनहा जाय आंनि दिनैनि बे भिडिअखौ नायनानै जाय गय बागान खालामनो गोसो जादों आरो आंनि भिडिअखौ नुवाखैबाबो सोरबाफोर गय बागान खालामनो गोसो जानानै दंबा आरो बेनिफ्राय गय फिथाइ बा गय फुलिफोर मोनाखैबा नोंथांमोनहा आंनावनो अर्डार खालामनो हागोन। आं थारमाने देग्लाय बोसोरावथ' फुरा जोंनावहाय दा गय बागाना 1000निबो बारा दं आरो माबायाहाय थारमाने गय फुलि आरो नैबेफोरबादिया दा नैबेबादिया नैबे लेभेलनियानो बेनिफ्राय बै मोनसे जायगा दाबसिनिया बे एसे फिसा आरो बे बोसोरनैनि ओमफ्राय नैबिसोरथ' बोसोरथामनि जाबाय। बिसोरो एसे गिदिर आरो खालमासि गायथाय जोबजासिगोन बिसोरो। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोननो सोरनोबा गय फुलि नांगौ जादोंबा आरो आंनाव अर्डार खालामनो हागोन आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन। बेनिफ्राय खम दामावनो बेनो 60-70 थाखासो बेफोरबायदियावनो फानहरनाय जागोन आरो बिफां नायै बिफां जागोन आरो दामा। बेनिफ्राय माखासे गोरलैखौबो लांनो गोसोबा आरो फानहरगोन आरो दामखौ मिलायनानैहाय। लोगोफोर नोंथांमोननो गय फुलि नांगौ जादोंबा देग्लाय नङा लोगोफोर खालमासिसो फानगोन आरो देग्लाय आं गायस्लायजोब्बायानो ओमफ्राय आद्रा दंबावो बेखौ आं उनाव लासैनो गायलांजोबनोसै। बेनिफ्राय सोरनोबा गय फुलि नांगौ जादोंबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। आं फैगौ बोसोरावहाय गय गायनाय टाइम जायैनि सिगां भिडिअ लाबोफिननो नाजाबावगोन लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोफोर जाय चेनेलाव दिनैसो गोदानै। बेनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय।